ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा, बेसाद नङा। गाव सभानिफ्राय लानानै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनिफ्राय लानानै MCLA आरो जेनेरेल मेम्बारनिफ्राय लानानै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनिफ्राय लानानै गासैबो जोंनि राजनैतिक अधिकारा ध्वंस जानायाव सनापुरनि बे मिनि स्टेडियामाव विशाल ट्राइबेलनि जनजातिफोरनि माने रेलि बेयाव दिनै लानाय जादों। आरो बे सोमावसारनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेलनि आफादफोर, फरायसा आरो जातीय आफाद आरो लोगोसेनो जोंनि ट्राइबेल साहित्य सभानि दैदेनगिरि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। प्राय 1 लाखनिबो बारा बेयाव आसामनि गोबां 6 शिड्युल अट'नमास काउन्सिल आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय ट्राइबेल माहारि गुबुन गुबुन सुबुंफोरा फैनानै बाहागो लाफैदों। दुलाराय ट्राइबेल माहारिया थोंजोङै जोङो मोनद' हारिनो ST होनायखौ अपोज खालायो आरो 2019आव जाय बिलखौ राज्य सभायाव गेना खान्थिनि गेजेरजों RCIआव रिकमेन्डेसन लानानै नेशनेल कमिसन फर शिड्युल ट्राइबआव रिकमेन्डेसन लानानै बेयाव बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन, बेखौ उइथड्र खालामनांगौ, बेनिखायनो दाबि दैखांदों। मोनद' हारिया गासै बिथिंजों जौगानाय, मोनद' हारिनि सुबुं अनजिमाया गोबां आरो मोनद' हारिखौ गोदानै ट्राइबेल खालायोबा थाखानाय 45 लाख 14टा जि ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोननि राजनैतिक संबिधानिक आरो लोगोसेनो जोंनि पन्सायतनिफ्राय VCDCनिफ्राय जेराव 6 शिड्युल दङ, गाव सभानिफ्राय लानानै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनिफ्राय लानानै MCLA आरो जेनेरेल मेम्बारनिफ्राय लानानै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनिफ्राय लानानै गासैबो जोंनि राजनैतिक अधिकारा ध्वंस जागोन। जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिसन, मेडिकेल इन्जिनियारिंनि एडमिसन, रिक्रुटमेन्टनि बेलायाव आरो लोगोसेनो जेराव जेराव UPSC APSCनि ट्राइबेलफोरा दिनै मोनसे मोननै सुबिदा मोनदोंमोन, गासै बिथिङाव जोङो ध्वंस जागोन। 45 लाखनि जायगायाव 1.5 कोटि मानसिखौ जाबसिननानै होयोबा जोंनि गासै बिथिंजों जोङो गोमालांगोन आरो बेखायनो कुनु बिनिमयाव कुनु कारनाव मोनद' हारिखौ ST खालामनायखौ आथिखालनि थाखानाय ट्राइबेलफोरा जोङो हास्थाया। ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा, बेसाद नङा। ट्राइबेल जानो थाखाय केरेक्टारिस्टिक्स नांगौ, माने क्राइटेरिया नांगौ आरो बे क्राइटेरिया बे मोनद' हारिनियाव गैया। फारसेथिं फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम सरकारा जि रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों आरो थाखानाय ट्राइबेलखौ ध्वंस खालामनानै गोदान मोनद' हारिखौ ट्राइबेल थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि रिकमेन्डेसन होनो नागिरदों आसाम बिधान सभायाव, बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेयाव 22 जन जि MLA फोर दङ ट्राइबेल MLA, बे ट्राइबेल MLA जेराव मन्त्रि दङ, जेराव स्पिकार डेपुटि स्पिकार दङ, बिथांमोना बिनि सायाव लानानै खामानि मावनांगौ। आरो बेखायनो दिनैनि जि सुबुं अमा बे जास्ट मोनसे ट्रेलार। आरो जुदि सरकारा जबरदस्ति खालायोबा क'क्राझाराव रेलि जागोन, धेमाजियाव रेलि जागोन, जुनायाव बा मरिगावआव रेलि जागोन, डिफुआव जागोन, राभा आसामाव रेलि जागोन, आपार आसामाव डिब्रुगड़आव रेलि जागोन, जेरावबो ट्राइबेलनि सुबुं अमा आरो आन्दलन सोमावसारनाया जागोन आरो शक्तिशाली स्ट्रं गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन जागोन। जों कुनु हारिनि हिंसा खालामा, जों इनाय लुबैया, बिथांमोना मा अधिकार मोनो जोंहा बुंनो गोनां गैया, खिन्थु थाखानाय STखौ ध्वंस खालामनानै बेयाव ST दाजाबनायखौ जों अपोज खालामो। बेखिनि बाथ्राखौनो बेराफारसेथिं जुदि आसामनि खोथाखौ दोनथ'ना जुदि BTC आव जुदि नाहरबा हाग्रामा महिलारि आनजाया बेबायदि NOC होनाया बेयाव खहा खालामा। आसामाव थानाय गासै पलिटिकेल पार्टी, आसामाव थानाय गासै माने दल संगठनफ्रा बयबो मोनद' हारिखौ ST जानायखौ लुबैयो आरो दिनै नाय साहा सानजा आसामाव जायफोरा दिनै ST नागिरदों बिथांमोना गावसोरखौनो बुंदों स्वर्गदेवनि फोलेर, सोरगोनिफ्राय फैनाय हारि होननानै। दा बेबायदियाव जुदि मोनद' हारिया ST जायोब्ला BTCल' नङा, डिमा हासाव कार्बि आंलं बयबो ध्वंस जागोन। आरो सिगाङाव माबा मोनसे जि रिकमेन्डेसन हरदोंमोन BTC काउन्सिलनिफ्राय, बे रिकमेन्डेसना जाहाथे कुनु कारनाव गोदानै जाफिना आरो बेखौ उइथड्र खालामनायनि खामानि मावनांगौ होननानै जों दाबि दैखाङो आरो जों खावलायो। गोजोन्थों।
थोजासे एमएलए थासेयावबो खिन्थु दिनैनि बे बिलखौ माने रावबो माने दोनथ'नांगौ होननानै दाबि खालामाखै बे बेलायाव रुलिंनिबो एमएलए दङ अपोजिशननिबो एमएलए दङ आल्टिमेटलि 25 नभेम्बराव नुगोन बिधानसभानि फ्ल'राव 126 जन एमएलए नि गेजेराव सोर मा बबे पार्टिया माबायदि रल लायो जों बेखौ गणतान्त्रिक आन्दोलन जागोन आइननि सुप्रिम कर्टआव केस खालामनांगौबा खालामगोन बेनि सिगां गणतान्त्रिक आन्दोलननि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेला गावनि शक्तिखौ दिन्थिगोन आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स जाय खालामगोन बेयो मोनसे समाव ट्राइबेलनियावनो आथिं हमफिननांगोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट बुंनो गोजोननाय